Hey guys, Khulumbai nwngthangमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय गाइस दिनैनि भिडिअ बर आंनि खुसिनि दिन मानो होनना बुङोबा नै गाइस आं मा कालारनि ड्रेस गानदों देलि बुंलाय गारिफोर दै मोजाङै मा कालारनि ड्रेस गानदों आङो गाइस बेयो जाहैबाय पार्पल स' पार्पल मानि थाखाय गानदों मिथिबाय ना आङो फाइनाली गाइस आं दिनैहाय iPhone 14 Pro Max बायनो थांगासिनो बेखायनो आं बिराद हेपि गाइस स' नोंथांमोननोबो आं दिन्थिगोन दिनैहाय iPhone 14 Pro Max आ माबोरैहाय पार्पल कालारनि आंनि फेभरेट कालारा फैदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो गाइस ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै गाइस चलो guys आं नेनो हाला ओरैबायसा ट्राफिक जाम मा होनबावनो गाइस नायलाय आयु जल्दि आरो नायनाय लावदुमनि फावा एखेबारे गारिखौ थाव जोबजासिम थावानो फुल थायो ओमफ्राय मा बेरायना फैनानै ओइलाय थाव सोग्रा मोनबायथ' इमान थावखौ गैयि खाना दोनदों आंखौ साला दिनै नों गारि नारहोनो गोसोमोन नामा हो बिराद बुरिया माबा जागौमोन आयौ लासैसो आं नारथारामोनलै आं टम गारि लानानै न'आव थांगौमोन नों नारगौमोन आं सालायगौमोन नांदों आंनो टम लाना थांगौमोनलै फाइनाली गाइस इमान iPhone 14 Pro Max बायनो थांखालिसो बिदि जानो मोनोना खुजात्रा फार्स्ट फायनायावनो क्या हुआ बा आं स्पन्सरनि फैसा मोननायखौ मार बाहायनो नागिरबायलै नुदोना आं स्पन्सरनि फैसा मोनबानो गाइस आंखौ बाहेराव लाबोयो मिथिबायना जानो थाखाय मार सिदा माने आङो स्पन्सरावहा फैसा मोननायदो थांसै बाहेराव होननानै आंबो जायो इयो मानसिफोरासो आंखौ सानो लावदुमनि फैसादो मार जायो होननानै लावदुमासो आंनि फैसादो जायो थिगसे नङालै गाइस जोंनिया बिदि आरोना आंबो जाहोयो बेबो जाहोयो सानदो जाहोलायलायो 4000 सोनाया बेसे गोबाव थांगोन कोकराझार तक जा सकता है बोरैबा नायबाय बे मबाइलखौ गैला सना नोङो आंजों लाजानाय नंला सना नों आंजों लाजानाय नंला सना आं नोंखौ दोनथ'नोसै मोनफैबाय सिटि सेन्टार Ding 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 जल्दी बायना होगोन ना होआ मोनसे गाहायाव आरो deep purple 이से मोजां इमान फिसासो एक्सचेन्ज खालामबा बेसे गोलैगोन ओमफ्राय हरलाय मबाइलखौ लानोसैनोहाय लावदुमा अबे मोनसेखौ लागोनबा आंनो इखौसो नांगौमोनलै एयारपड्सखौ आंनि बिल बक्सआव आंनि रुमाव 이거 모자 막 누르네. 같이 해보자. Green color.
सासेनो दा इखोनो पसन जागासिनो दङ आइटिम पेपेखौनो दाङो इगासिनो दङ बेलायनो सोलायना लांसैनो ना गाइस आइफोन स्टोराव ओरैबायदि मानसि फैयो पुरा आइफोननि थाखाय क्रेजि आरोना मानसिफोरा आरो दाथ' नै डिप पार्पल कालारनि फैदोंना बिराद साइसथार नोंलाय माला बायगोन आइफोन अ मा नायलाय देना फुवारियाव बि होनदो So video guys prank video someone prank video So video guys prank video someone prank video Beka bayno fayaखै आं देखायनोसो फैदों नोंथांमोननो Purple color नि prank video खालामजाबाय आंबो हामामोन नाङा Guys booking होनो नागिरदोंमोन bookingखौनो लाथ'वानो booking लाया नोंथांमोनखौ आङो प्रेंकसो खालामदों आरो दा आं बायनो हाथ'वा दा साननैसो उनाव बायगोन होननानै सानदोंमोन आङो बुकिं खालामगोन होननानै बाट दायो बुकिंखौबो लाथ'वाखैनो आरोना बुकिंखौबो लाथ'वाखैबा मादो होबावनो दे माने आङो डिप पार्पलखौ बुकिं खालामना दोननो होननानै सानबाय ओमफ्राय बुकिंखौनो लाथ'वाखैनो आरोना मानो लायाखै मिथिया ओमफ्राय ब्लेक कालारनिसो एभेलेबेल दंमोननो पार्पल गैया ओमफ्राय आं पार्पलखौसो लागोन नालाय एक्सचेन्ज खालामगोन आरोना देखायलाय लावदुमा इखौनो पसन्द जाजोब्बायना बेलाय मा बेसेले कुरु आइफोन 13 मिनि 13 ना 12 13 आनो मोननैल' केमेराया मिनिया मोननैल' थाया नङाना ओमफ्राय गाइस नै सेमसांआवबो हाबफैदोंमोन आरोना जेड फोल्ड 4 खौहाय नायफैदोंमोन नै जा साइजखा कालारा बेखौ बारा मोजां नुवाखै मोनसे बेज कालारनि मोनो आरोना निउड कालार बायदिनि ओमफ्राय बिराद मोजां मोनहैयो ओमफ्राय लावदुमा मार पसन्द जायो आरोना बे फनखौ ओमफ्राय इमान दामनि ओरैनो लानानै लाब गैयाना जि मोजांथार नै फोल्डिं नालाय मार मोजाङालाय ओमफ्राय भिडिअस क्वालिटिफोराबो 8K गाहामनि फैयो आरोना फैबाबो आं आइफोनखौसो मोजां मोनोलै आं सेमसांनिखौ बारा मोजां मोना ओमफ्राय नायदोंमोन आरोना क्वालिटिफोरा बोरै नै बरियाखा आरोना क्वालिटियालाय ओमफ्राय माने मा होनो माखौ लागोन माखौ थागोन बिदि जादोंमोन आरोना ओमफ्राय नायनोसै र' साननैसो उनाव दा लाथ'ला नायनोसै नै दायो फन नायखांनानै मामा गथ'आव फैलायबाय आरोना आं सिटि सेन्टार थांबा मामा गथ'आव हाबबोआबा माबा मोनसे आद्रा थानाय बायदि मोनबोयो आरोना मा जाखोथाय आं बिराद एडिक्टेड जाबाय माने बेनि जानायफोरजों बिराद गोथाव मोनो माने आङो ओमफ्राय जालांसै नानियाबो मार मोजां मोनो दानियाथ' ओरैनो मम' जानो हायामोन नालाय बेयाव मम' जादावनानै बिराद गोथाव मोनो आरोना ओमफ्राय नै सुशि अर्डार होदोंमोन अबे मोनसे नाम मोनथाय मिथिला आं गोसोआव गैला जाबाय ओमफ्राय आं मामा गथ'आव फैबाथाय नैबे मम'खौ जाखायो आरोना नोंथांमोनाबो थांबाथाय जाबानो जाबाय बिराद टेस्टि आंथ' बिराद गोथाव मोनो आयु ओमफ्राय लावदुमाबो मम'खौनो जायामोन आरोना ओमफ्राय बेयाव आङो जाहोबाय दा ओमफ्राय इनिफ्राय पुरा बेबो गोथाव मोनग्रा जाबाय आरो नानियाबो जायामोन सिगां मम'खौ ओमफ्राय बेयाव जादावनानै गोथाव मोनबाय आरोना आरो बेनि उनावहाय रेइनब' सुशि अर्डार होदोंमोन आरोना बिराद गोथाव गाइस रेइनब' सुशिखौबो नोंथांमोना ट्राइ खालामनानै ट्राइ खालामाखैबा तामाम टेस्टि नानिखौ सोंदोंमोन आं माबायसा गोथाव ना होननानै तामाम गोथावनो आरोना
गोथावथार मोनदोनो खिन्थु कपिराइटनि थाखाय आं होनो हाला नै बेनो जाहैबाय मामा गट' स' बेनिफ्राय थांलायनोसै जोङो दायो ओमफ्राय बेयावहाय आचार बायनानै लांनो होननानै सानबाय आरोना जोङो जलफाय आसार बिराद गोथाव गोथाव आसार फानो नालाय स' नायनोसै टेस्ट खालामनायनोसै 이 마바스 루군슈. 한랑 구슬니